खुलुमबाय आं दिनै CSP Advice 365 चेनेलनि जै मोनसे लेटेस्ट कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली मानसिया जिउआव थांखि लानायाव एबा गावनो मा समाव मा बुब्लियाव मा थांखि लायो एबा मा गोरोन्थि मावो बेखौ जोंनि गोबां सुबुङानो हमस्लाबनो हाया। बेनिखायनो मानसिया मा जाहोननि थाखाय गावनि गोरोन्थिनि थाखाय गावनो पस्थायनो गोनां जायो आरो हल लाइफआ माबोरै खहा जायो बेनि सायाव बेस खालामनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ सावरायनाय जागोन। मिजिंथियो नोंथांमोना बे कन्टेन्टनि जै खायसे डिप्रेसनाव गोलैनाय सुबुंफ्रा खायसे खोथाखौ सोलोंना लानो हागोन होननानै आं बेनि सिगाङावनो आङो बोसोनथि गाइडलाइनखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनो नागिरदों। बेनि उनाव आं बे स्टेन्डार्डनि सायाव सावरायगोन। जिउआव गोरोन्थि मोनसे थिरांथा लानायनि सिगां खेबसे नङा खेबनै नङा हाजार बार साननासो ला, मानोना से सेकेन्डनि गोरोन्थि मोनसे थिरांथायानो गासै जिउखौनो खोमसि फारसे बोनानै लांगोन। जिउआव गोरोन्थि मोनसे थिरांथा लानायनि सिगां खेबसे नङा खेबनै नङा हाजार बार सानना ला, मानोना से सेकेन्डनि गोरोन्थि मोनसे थिरांथायानो गासै जिउखौ खोमसि फारसे बोना लांगोन। जिउआव ओरैबायदि सुबुं दं, खायसे सुबुङा गाव मा मावनो थांगासिनो दं आरो जिउआव गाव मा खालामनो थांगासिनो दं आरो बे जिउखौ लानानै बियो माबादि गावनि केरियारखौ बा गावनि संसार जानायखौ दैदेनलांनो नाजादों। बियो बे संसाराव जोनोम जाफैनायनि गुबै ओंथि एबा मिनिंखौनो बियो मिन्थिया, जायनि थाखाय खायसे मानसिया अबथिरा समावनो गावनि गोरोन्थि डिसिसननि थाखाय गावनि जिउनि केरियारनि बिथिंखौनो होन, बिजनेस बा माबा मोनसे मावनायनि बिथिंखौनो होन, फेलियर खालामना लानो गोनां जायो। दा बे माखासे गावनि गोरोन्थिनि थाखायनो खायसे मानसिया जिउआव गोबां गावनि बिमा बिफाजों लोगोसे समाजनि मानसिखौ हार्टिं खालामनानै थामहिनबा दुखु होनानै बे संसारनिफ्राय गोबाङानो आनज्रायलाङो आरो बांसिनानो खायसे गोजौ सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि गैया, थाखा फैसा गैयैनि जाउनाव गोबां बिथिङाव प्रब्लेमजों फेस जानानै सहायनो हायैयाव हरखाबैनो गावखौ सिथारना लानाय थामहिनबा सुइसाइड जानाय बेखौ गोरलैयै बासिना लानो हायो। खायसेया फासि नांनानै थैयो, खायसेया मुलि जानानै थैयो, खायसे आरो बाइक एक्सिडेन्ट खालामनायनि एक्टिं खालामनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो, जायनि जाउनाव गावनि न'खरनि बिमा बिफा बिब' बिनानावफ्रा सा समावनो बेसेबां दुखु दाहा सहायनानै बिनि थाखाय संसार जानो गोनां जायो। बेनिखायनो जिउआव मोनसे थिरांथा लानायनि सिगांनो जों साफ्रोमबो मानसिया खोथाफोरखौ खोब सिरियासलि साननांगौ आरो सिरियासलि साननानै नों बिनि फिननायखौ मोनाब्ला नोङो खाथिनि सोरबा गुनि गियानि एबा साननो हानाय गोरों मानसिनिफ्राय नों खायसे गाइडलाइनखौ लानानै नों जिउआव मा प्रब्लेमजों फेस जादों बे प्रब्लेमनिफ्राय नों माब्रै समाधान मोननो हायो एबा बारग'नो हायो बेखौ नोङो बोसोनथि लानो हायो। मानोना खायसे मानसिया जिउआव जि डिसिसन लायो, थिरांथा लायो, बेखौ हरखाबैनो मावो, जायनि जाउनाव बियो गावनि डिसिसना गोरोन्थिब्लाबो थार साननानै बे गोरोन्थिखौ लानानैनो गावनि जिउखौ गावनि न'खरखौ फोजोबस्रांनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जिउआव माबा मोनसे थिरांथा लानायनि सिगां नों खेबसे नङा खेबनै नङा हाजार बार सान, आरो मानोना बे से सेकेन्डनि नोंनि गोरोन्थि थिरांथायानो नोंनि हल लाइफखौ सिलिंखार फारसे बोनानै लांगोन। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुङा जिउआव माबा मोनसे मावनायनि सिगां खोथाखौ खेबसेल' नङा खेबनैल' नङा हाजार बार सान, मानोना नोंथांनि से सेकेन्डनि लानाय थिरांथायानो नोंथांनि हल लाइफखौ बरबाद खालामनो हायो। बेनिखायनो जायफ्रा डिप्रेसनाव भुगिनानै दङ बिथांमोना गावखौनो हारसिं साननो नाङा। बे बुहुमाव जोंल' नङा, सुबुं माहारियाल' नङा, जिब जुनारनिफ्राय लानानै जेसेबां जिउआरि दङ बिसोरबो गोबां स्ट्रागोलनि गेजेरजों
बे बुहुमाव जोनोम जाफैयो आरो जोनोम जानायनि इयुनाव गावनि देरनाय लावनाय बा थांनानै थानायखौ लानानै सोरबाया गावनि गथ' गथायखौ जोथोन लानो गोनां जायो आरो सोरबाया गावनि जिउखौ गावनो दैदेननो गोनां जायो। दा सोरगिदिं बिथिङाव दानि जुगाव ओरैनो मोननाय होननाय बेसाद गैया। बेनिखायनो जों जिउआव सेक्रिफाइस खालामनायनि जोहैसो जोङो जिउआव जों जाफुंसारनायखौ मोननो हायो। उइदाउट सेक्रिफाइस जों जिखि जाया खामानिखौनो दान खालामनो हाया। बेनिखायनो नों माबा मोनसे डिसिसन लानायनि सिगां नों गोरा थांखि ला आरो नोंथांनि बे गोरा थांखिखौ नोङो मोजोमनानै दिनै नङा गाबोन नङा बिदिनो सानसेनि उनाव सानसे मावलांबाय थायोब्ला जिखि जाया हाबायानो जा खामानियानो जा बियो गोरलै जायो। दा जों नायसोमब्ला मोननो हायो जेरै सार्कासाव बिथांमोना जिबौफोरबादि गावखौनो जाबादि मोदोम देहा सोलेरखौ गेबें खालामनानै जेरै मेरै फिदिङो आरो सानथावै टारगेटफोरखौ बिथांमोना हासिल खालामनानै हाजार हाजार सुबुंनि मेगनाव सोमोनांहोयो। बेनिखायनो आं खावलायो जायफ्रा आथिखालाव डिप्रेसनाव भुगिनानै दं, थाखा फैसायाव भुगिना दङब्ला नोंथाङा बे थाखा फैसाया माब्रै फैगोन बेनि सायाव मोजां मोनसे डिसिसन लानानै बा सोरबानि बा आन्दाराव थानानै बबेबा बेफार बानिज्यफोरखौ मावनांगोन आरो फरायनायनि बिथिङाव लोरबांब्ला गोरिबा टिउसन लानो हायाब्ला सोरबा गोरों मानसिखौ रिलेसनशिपआव लाखिनानै थामहिनबा बिदा बिबथैफोर जानायफोरनिफ्राय सिं जानानै गावनि सोलोंथाइखौ माबोरै हासिल खालामनो हायो बेफोरखौ नों सोरनिबा सिङाव थानानै खायसे खामानिखौ मावना होनानै नोङो फोरोंजानोबो हानाय गोबां लामा दं। आरो जायफ्रा गोरिब निखावरि बिथांमोना गाव जुदि हायार सेकेन्डारि पास बा डिग्री पास बा टिउसन बायदिसिना लानानैबो खायसे गावनि फरायनाय खरसा आरो न'खरखौ निदान सुंनो हायो। बेफोरबायदि प्रब्लेमजोंनो गोबां मानसिया फेस जायो। सोरबा BA MA जानायनि उनाव सोरबाया बिमा बिफाया फिसा फिसौखौ हा बन्दक होनानै बायदिसिना थाखा फैसा दाहारिन लानानै फरायनो होयो, थि समाव साख्रिखौ मोनजानो लुबैयो। बेबायदिनो गोबां न'खरारि बिथिङाव बैसो जानाय बिनानावफोर दंब्ला बा बिब'फोर दंब्ला गोबां बिथिङाव न'खरारि बिथिङाव प्रब्लेम जायो आरो बेफोरखौ लानानैनो बिमा बिफानि खर'फ्रा गोदौबाय थायो आरो फिसाफोरनि गोबां खरसा होनायनि जाउनाव बिमा बिफाफ्रा गोबां बोराय बैसोआव गोबां टेनसन लानानै थाखा फैसा नागिरनो गोनां जायो। जाउनाव बिथांमोना माब्लाबा मेंग्लिनाय देहाखौ लानानै सोरबा फिसा फिसौखौ रायग्लुंनाय नुनो मोनो आरो गथ' गथायनि एफाबां मानि थाखा फैसा गारनानै फरायहोबाय, फेदेरबाय, लाहोबाय, दिनै बोराय बुरि समाव जोंखौ फिसिनायनि सम सबाय। बेफोरबायदि बायदि बायदि खोथाफोरखौ लानानै बा सोरबाया सोरजोंबा रिलेसनशिपआव थानानै मालाबा भाइरेल जायो। भाइरेल जानाया गिदिर खोथा नङा। बे भाइरेल जानायखौ जों माबोरै समाधान खालामनो हायो बेखौ सावरायलायनानै फोजोबनायनि गोनांथि दङ आरो गोरोन्थिया साफ्रोमबोनि जिउआव जायो, बेखौ जों हमथाबबाय थानो नाङा। दा बेफोरबायदि गोबां बिथिंखौ लानानै जोंनि संसारनि मानसिफ्रा प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो। जाउनाव खायसे मानसिया खम समनि गेजेरावनो बेफोरखौ सहायनो हायैयाव खायसेया थाखा फैसानि थाखाय जिउखौ सिलिंखार खालामनो नाजायो एबा गाज्रि लामा वेजों खामायहैनायखौ जों नुनो मोनो आरो खायसेया साख्रि बाख्रि मोनैनि जाउनाव गावखौनो मुगैनाय मोनसे फिलिं फैनानै सोरबाया स्ल' पयजन जानानै थैयो, सोरबाया बबेबा जरनाफ्राव थांनानै हारसिङै मुलि जानानै थैनाय, सुइसाइड जानाय आरो सोरबाया उन्दुनानै थैना थानाय, बेफोरबायदि मोनथियै उमरजों गावनि जिउखौ फोजोबना लानाय जाथाया जोंनि समाजाव दिनैनि लाइमोनफोरनि गेजेराव जाब्रबबाय थायो। बेफोरो गोरोन्थि। जोंनि जिउआ मोनसे दावहाथिलि। बे दावहाथिलि संसाराव नोङो देरहासार जानो लुबैयोब्ला नों गोबां प्रब्लेमजों फेस जानांगोन। मानोना मिथिंगायाव गोबां दानाफोर एबा आदारफोर गोग्लैसोनानै दं, थेवबो सोरांसि जानाय लोगो लोगो दाउसिन दाउलाफ्रा सानफा थोलो गावनि आदारखौ नागिरनानै जानो गोनां जायो। नाथाय जोंनि मानसिफ्रा आलादिङा गिदिंबायनानै थायो आरो इनकाम सर्स एबा थाखा फैसाया बबेजों फैगोन बेखौ साना हवा समफोरखौ खाथायो। जाद्ला लोंलाजों
गाज्रि लोगोजों थानानै गावनि बैसोफोरखौबो खहा खालामना लानायखौ जों नुनो मोनो। आथिखालनि मुगायाव थांना थानो थाखाय गोबां लामा दङ। बेफोर लामानि मोनसे लामाखौ नोंथाङा बासिनानै मोजां रोखोमै मावलाङोब्ला नोंथाङा जिउआव जाफुंसारनायखौ मोनगोन। आरो जिउ जाफुंसारनाया एफाबां गोरलै नङा। बे गोबां खस्थ' सैनायनि इयुनावसो नोङो जाफुंसारनायखौ मोननो हायो। सानसेनो रावबो मुकेश आम्बानी जानो हाया, टाटा बिरला जानो हाया। बेनिखायनो जों नाजानांगोन। नाजायोब्ला हायि इम्पसिबोल होननाय बे बुहुमाव जेबो बेसादानो गैया। दा बेफोरखौ जाफुंसार होनो नोंथाङा नाजायाबासिनो गावखौनो हरखाबै फोजोबना लानाया बे मानसिनि नंगुबै धोरोम नङा। मानसिया थैनायनि सिगां थैनाया बे इनाय। मानोना मानसिनो आनान गसाइया साननो थाखाय खर' हरदों। मानसिनो आनान गसाइया खोनासंनो थाखाय खोमा फारनै हरदों। मानसिया गावनि खौ फोथांना लाखिनो थाखाय आदार जानो थाखाय आखाइ, खुगा बायदि अंगफोर हरदों। बेफोर अंगफोरा थिग थानायाव नोङो गावखौनो लोरबां साननानै लायोब्ला बे नोंनि गोरोन्थि जागोन। बेनिखायनो सोरबा सुबुङा माबा मोनसे डिसिसन लानायनि सिगाङाव नोंथाङा खेबसे नङा, खेबनै नङा, 1000 बार सान। मानोना नोंथांनि 1 सेकेन्डनि गोरोन्थि थिरांथा लानायानो नोंथांनि जिउखौ खोमसि फारसे बोनानै लांगोन। बेनिखायनो जोङो माबा मोनसे डिसिसन लानायनि आगोलाव गोब्राब थिरांथा लाग्रो। आरो गाव डिसिसन लानाय बै थिरांथाया थारैनो जाथावना नंगौना नङा, ना थारैनो बियो गोरोन्थि, बेखौ जास्टिफिकेसन खालामनायनि गेजेरजोंसो मानसिया गावनि साननायखौ जाफुंहोनो नाजानांगौ। बेनिखायनो नोंथाङा मालाबाबो हरखाबै थिरांथा लानो नाङा। मानोना नोंथांनि गोरोन्थि थिरांथायानो नोंथांनि जिउ हल लाइफखौ बरबाद खालामनो हायो। बेनिखायनो नोंथांनि बे 1 सेकेन्डनि लानाय गोरोन्थि थिरांथाया जाहाथे नोंथांनि जिउखौ बरबाद खालामा, लोगोसे नोंथांनि समाज, नोंथांनि न'खराव जेंना सोमजिया, बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि मानसिफ्रा खामानि मावोब्ला मिजिं लानो हायो जों साफ्रोमबो मानसिया गेदेर खामानि मावजोबनो हायाब्लाबो गावनि जिउआव जेसेबांखिनि गाव मावनो हानाय केपासिटि दं बेखिनिखौ मावनानै बे संसाराव थांनानै थानो हागोन। मानोना साफ्रोमबो मानसियानो मोनसे थि खामानिखौ मावजोबनो हाया। बयनिबो मावनाय खामानिफ्रा जुदा जुदा। बेनिखायनो बै जुदा जुदा खामानिफोरखौ गावनि जिउआव बबे खामानिखौ मावोब्ला गाव लाइफआव साक्सेस जानो हागोन बेफोरखौ जों साननांगौ। आरो नाथाय हरखाबै सुइसाइड जानाय, फासि नांना थैनाय, सोरखौबा मोनियाव थैनाय, माबा मोनसे थाखा फैसानि आंखालाव थैनाय, दाहारिन जायोब्ला खायसेया सहायनो हायियाव थैलांनाय, बेफोरबायदि गोबां जोङो जाथायखौ जों नुनो मोनो। थैनायानो जोंनि जिउनि जोबथा थांखि नङा। थांनानै थानाय समाव जोङो बैफोर जेंनाफोरखौ माबोरै समाधान खालामनो हायो बेखौ समाधान खालामनो थाखायसो जों नाजासोमनांगोन। आरो बेफोरनिफ्राय जों माबोरै उदां जानो हायो बेखौ साननानै खामानि मावनायनि गोनांथि दङ होननानै आं सानो। बेनिखायनो जिउआव माबा मोनसे थिरांथा लानायनि सिगां नोंथाङा खेबसे नङा, खेबनै नङा, 1000 बार सान। मानोना नोंथांनि 1 सेकेन्डनि लानाय गोरोन्थि थिरांथायानो नोंथांनि जिउखौ खोमसि फैसालि फारसे बोनानै लांगोन। दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। लोगोसेयावनो JSB Advice 365 चेनेलनि गासै फोलेरनिसिम मोनसे रिकुवेस्ट, आरो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSB Advice 365 इउटुब चेनेल लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।